बिनि जाथायनि बागै बुंनांगौब्ला जोबोद दुखुनि बिसय जाबाय। मा खालामनो बे दुन्दियाबारि दिनै थांनाय दानि सोरांफा माफा बिदिनो 4टासो समाव मोनसे वज्र गावनाय जादों। दा बे वज्र गावनायाव मा खालामनो नैबे न'खरनि महरसिं ब्रह्म बे आयंआ मा खालामो अबथिरा बैसोआ बारा जायाखैमोन 25 बोसोरल' जादों। दा बियो अबथिरायै गोमालांनांगौ जानानै फैबाय। दा बेहाय गासिबो रायजो राजा जों दुखु मोनबाय। मा खालामनो दासो मानसिया संसाराव हाबदोंमोन। दा बेखौ दिनै फुङाव रायजो राजा गासिबो ज' खौसेनि गेजेरजों दिनै नोंसिनि बे मिडियानि गेजेरजोंबो जोङो प्रकाश खालामनो हाबाय। दा मा खालामनो मानसिनि जिउ गासिबो इसोरनि लीला। बेखौ आरो जों न'खराव साबैसे दङ बिसिनि न'खर? बेनि न'खराव मा खालामनो बिमा बिफानिफ्राय आलादा जानानै बे न'खराव बियो बिसिजों फिसाजों बेनिफ्राय दङमोन आरो गथ' दं सासे बिदिनो 10 मासनि 10 माससो जाबाय आरो 10 मास। सरकारनिसिम मा खावलायगोन बे समाव? दा सरकारनिफ्राय जाय हक बेबायदि अबस्था जानायाव आं सरकारनिफ्राय आंनि फालोरफ्रा माबोर अनसुंथाइबो मोननानै माबाफोर होयोब्ला जोबोद गोजोननाय मोनगौमोन आङो रायजो फालोरफोरा बा आंनि फालोरफोरा। आं बेखिनिखौनो बुंनानै नोंसिनि अमर सिंहआ बे समाव बाहेरायाव ओंखारदोंमोननो। दा न' सिङाव थानाय जायाखै। मा खालामनो मानसिया बाहेरायाव ओंखारनायावनो बै मोनसे न'खरावबो मोनसे जाथाय जादों। बे जाथायनि गेजेरावनो हयथ' बे शटिं जाफैखो ना डाइरेक्टलि बेखौ होखो बे इसोरनि लीला जाबाय। दा बेहायनो बे गोलैना थादों। बे न'खराव इनकामनि बिगोमाया बे महरसिं ब्रह्मआल'। बेनिफ्राय रावबो गैया अन्थाव बाथाव मा खालामनो न'खराव बेल'नोमोन आरो। दा आं बेखिनिखौनो बुंनानै आं नोंसोरखौ आदर खालामनानै बेहायनो फोजोब। হয়, আজি এটা অতি দুৰ্ভাগ্যপূৰ্ণ খবৰ যে আজি আমাৰ কাজিগাঁও থানাৰ অন্তৰ্গত কাজিগাঁও গাঁৱত আমাৰ কাজিগাঁৱৰ নিবাসী শ্ৰী মহৰ সিং ব্ৰহ্ম চান অফ বুদ্ৰা ব্ৰহ্ম তেখেতে আজি ৰাতিপুৱা 4টা বজাত যেতিয়া নিজ ঘৰৰ পৰা সন্মুখৰ ফালে যেতিয়া ৰাতিপুৱা তেখেতে প্ৰস্ৰাৱ কৰিবলৈ ওলাই আহিছিলে আৰু সেইটো সময়তে আমাৰ যি বিজুলী ঢেৰেকনি মাৰি আছিলে আৰু বিজুলী ঢেৰেকনিৰ ফলত তেখেতৰ প্ৰস্ৰাৱ কৰা ঠাইতে তেখেতৰ বিজুলী ঢেৰেকনিত তেখেতৰ গাত পৰে আৰু তেখেতৰ সেই ঠাইতেই মৃত্যু হয়। গতিকে এইটো অতি দুৰ্ভাগ্যৰ কথা। তেখেতৰ বয়স প্ৰায় 25 বছৰ হ'ব। এটা সুঠাম ডেকা ল'ৰা আৰু তেখেতৰ পত্নী আছে আৰু প্ৰায় 2 বছৰ 10 মহীয়া এগৰাকী কন্যা সন্তান আছে। গতিকে এই অঞ্চলটোৰ কাৰণে এটি এটা দুৰ্ভাগ্য খবৰ যে এটা সুঠাম সবল ডেকা ল'ৰাক এই অঞ্চলৰ ৰাইজে হেৰুৱালে। আৰু মই এইখিনিতে ৰাইজক তথা আমাৰ এই অঞ্চলটো অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যে আমাৰ এই পৰ্বতজোৱা অঞ্চলটো বিশেষকৈ বিজুলী ঢেৰেকনি বা বতাহ ধুমুহাৰ ফালৰ পৰা খুব চেঞ্চিটিভ হয়, খুব স্পৰ্শকাতৰ হয়। আৰু সেইকাৰণে আৰু যিহেতু আমাৰ ভূটানখন লাগি আছে আৰু ভূটানখনক আপোনালোকে জানে যে ভূটানখনক দ্য লেণ্ড অফ থাণ্ডাৰষ্টৰ্ম বুলি কোৱা হয়। গতিকে ভূটানৰ যি বিজুলী ঢেৰেকনিৰ প্ৰভাৱ সেইটো আমাৰ এই পৰ্বতজোৰা বা কাজিগাঁও এৰিয়াটো পৰে। গতিকে মই ৰাইজক আপোনালোকৰ মাধ্যমেৰে অনুৰোধ কৰিম যাতে ৰাইজে এই ক্ষেত্ৰত যাতে সজাগ হয় আৰু আমাৰ প্ৰশাসনৰ ফালৰ পৰাও আমি চেষ্টা কৰিম যাতে ৰাইজে কেনেকৈ বিজুলী ঢেৰেকনি বা ধুমুহা এনেকুৱা প্ৰাকৃতিক যিবোৰ আমাৰ দুৰ্যোগ আছে দুৰ্যোগৰ পৰা আমি বাচি থাকিব পাৰোঁ। গতিকে আমাৰ এই যিটো আজি মহৰ সিং ব্ৰহ্মৰ লগত যিটো ঘটনা ঘটিলে আমি ভাবিছোঁ বিজুলী ঢেৰেকনি এইটোৱে লাষ্ট হওক আৰু ইয়াৰ পাছত যাতে এনেকুৱা ধৰণৰ কোনো আমাৰ ডেকা ল'ৰা বা আমাৰ কাজিগাঁওবাসী এনেকুৱা বিপদৰ যাতে সন্মুখীন নহয়। হয়, মৃতদেহটো আমি যিখিনি আমাৰ প্ৰশাসনৰ পাৰৰ পৰা যিখিনি কৰিব লাগে ইনকুৱেষ্ট কৰিব লাগে সেইখিনি আমি কৰিলোঁ আৰু তেখেতৰ পৰিয়ালৰ ফালৰ পৰা তেখেতৰ নিয়ম কানুনখিনি কৰিছে। এতিয়া আমি পোষ্টমৰ্টেমৰ কাৰণে আমি তেখেতৰ মৃতদেহটো আমি হস্পিটেললৈ পঠিয়াম। হয়। मोनसे गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे
फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 700022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।